दिनैनि साना सानजारि नोगोरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै दिनै सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालिया 2023-24 सोलोंथाइ बोसोरनिफ्राय सतीश बसुमतारी बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि मुंजों दावगालांनो गनायथि मोननाय जाबाय। बे गनायथिखौ लानानै 2023 मायथाइनि आगष्ट 14 खालार एबा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै थाखो बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि मासिगिरि आरो सोलोंथाइ मन्थ्रि अनिल बसुमतारी। बे हाबाफारियावनो जुनिया आलासि महरै बाहागो लायो सतीश बसुमतारी बर' गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाफैयो जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर', धेमाजि जिल्लानि दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारी, एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारी, इएम एसबि बड' गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि दरेन्द्र बसुमतारी आरो एसबि बड' फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'। हाबाफारियाव गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै 14 आगष्ट 2023 बे दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव दिन। मानोना जोङो बेसेबा सिगांनिफ्राय जोङो बे एसबि बर' गोजौ फरायसालिखौ एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालि बे बिमुंजों जोङो थाखो खथा एबा मोनसे बे सिमेन्ट सापरि ओनसोलाव मोनसे गोजौ थाखोखौ जोङो जागायलांनो होननानै आसा खालामनानै दङमोन। आरो बेनि गेजेर जोंनि बर' माहारिनि गासैबो आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोंनि बर' फरायसालिफोरखौ गोजौसिन थाखोसिम दावगालांनो थाखाय नाजानायाव जोङो दिनैनि दिनाव जोङो बे 2023-2024 मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आसाम सरकारा बिथोनलाइ होनाय बायदियै जोङो बे मोनसे समखौ जों मोननो हाबाय। जों जोबोर गोजोनदों बेनि थाखाय आरो जोङो मोजाङैनो मोजां नैबे 2023 मायथाइनि बे सोलोंथाइ बोसोरखौ जोङो फेकाल्टिफोरा गैजोबा नङा दंजोबो, एसेबांखिनि जोङो जेंना जानांनाय नङा। बे हिसाबै जोङो मोजाङै मोजां सालायलांनो हागोन होननानै जोङो माने आसा खालामदों। आरो बेनि थाखायनो आङो बे जौसिन फरायसालिखौ माने गेजेरारि बे थाखोसिम जोङो आवगायलांनो होनायनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय थादों। जोङो बे बोसोराव जोंनि बे आसाम सरकारा बिथोनलाइ होनायनि मोनसे अर्डारा एसे लेट जादों। जाहोनाव जोङो जोंनि बे सिगां बेचनि 2023 मायथाइनि सिगां एसएलसि आनजादनि आनजाद होग्राफोरा जिहेथु थांग'लांबायमोन, बिनि उनावसो जोंनि मोनसे नटिफिकेसन, बे नटिफिकेसना जोंनिसिम फैनायलाय जोङो गासै फरायसाफोरखौ मोननो हायाखै। अब्लाबो जोङो देग्लाय जोङो जागायनो थाखाय जोङो 17 जन फरायसुला फरायसुलिफोर मोननो हादों। आरो बे 17 जन फरायसुला फरायसुलिफोरजोंनो जोङो नैबे 11 थाखोखौ जोङो आवगायलांनो थाखाय जोङो सिगांदों। जोङो बे स्ट्रिमखौ आर्ट्स स्ट्रिमजों जोङो जागायगोन। मानोना जोङो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों नाजानायजों जोङो सिगाङावनो जोंनि रावस्लायनाय माने बिजाब, बे रावस्लायनाय बिजाबा आर्ट्स स्ट्रिमना जाग्रोदों। आरो बे आर्ट्स स्ट्रिमनि जागायनायनि थाखाय जोङो देग्लाय गासिबो जोंनि बर' फरायसालिफोरा आर्ट्स स्ट्रिमजोंनो जागायगोन। आरो जोंनाव माने फेकाल्टि हिसाबै जोङो इडुकेसन दङ, एमआइएल दङ, आरो इक'नमिक्स दङ, आरो पलिटिकेल साइन्स दङ। बे हिसाबै जोङो आवगायलांगोन आरोखि। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा।
नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।